होनानै रजालिजों लोगोसे आं बिबावबाय बे समाव बिनायावहाय दानबा आङो जोबनायनि कृष्ण हांखो होनहां जाबा आंनि गोसोआव थाब फैबाय माया थाब फैबा आगै आलफनसा आंनि जिउआव जाखांफैबाय आंनि जिउआव जाखांफैनानै बियो आंनि बिदियावहाय बियो गुफुर दख'ना गाननाय खाथबनाय मोसानाय ड्रेस गाननानै बे बिदियावहाय थफ्लं नुजाबाय बिराद मोजां नुजाबाय आरो मिनिहाले नुजाबाय खुलुमबाय अनदेग्रा गासै जथि प्रेयार मिनिस्ट्रि खोनाग्रा अनसायग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै बे बेलाराम समाव जाय अनजाग्रा आंनि खाथियाव दङ बिथांजोनि फारसे माखासे मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ आं बिथांनाव सोंनाय जानोसै दुलाराय बुहुमनि गासै जथि प्रेयार मिनिस्ट्रिखौ नायग्रा अनसायग्राफोर दिनै बे चेनेलखौ नायग्रानानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अन्नानै शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे शेयार खालामनायजों लोगोसे साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेबो इसोरनि गेदेर अननाय बेबो इसोरनि गेदेर अननायजों गुबुनफोरखौबो मिथिहोनाय दा अनदायग्राफोर बेनिखायनो दिनै आं बिथांजोनाव नोंनि नामा मा नाम मेरिना नार्जारि एसे साउन्डखौ क्लियार खालामदो मेरिना नार्जारि आदसा मा गामिनिफ्राय धालकाटा आदसा दा नोंनि खाथियाव आं फैदों नों गावनि खुगाजोंनो बुंनो हागोन ना नोंनि जिउआव मा जादोंमोन आरो बेजों लोगोसे नों दा इसोरनि गेदेर अननाय माबा मोन्दांथि मोनदोंब्ला बेखौ एसे जोंनि गेजेराव फोरमायना होनो हागोन ना दिनै फोरमायनो हागोन दे बुंनाय गिबियावनो आङो गोजौसिन थाग्रा ओनसोलफोर बिसेसखौ आं हामबाय बाख्नायदों आरो आयथामारिखौ हामबाय बाख्नायदों आरो आंनि आगै आलफनसाखौबो आंनि मैखुननिफ्राय हामबाय बाख्नायदों आरो आदाखौबो हामबाय बाख्नायदों जिसुआ बाख्नाय जाथों दिनै आंनि संसार जानाय बेलायावहाय गोबांथार जाथायफोर जालांब्लाबो आं जि मेन पइन्ट बेखौल' आं एसे बुंनोसै दिनै जिथुनिखि आङो 2024 मायथाइयावहाय जि अखाफोर दाननि 13 थारिख आदा दैमालिनि न'आवहाय जि आयथामारिनि मुङै अखाफोर दाननि थारिखआवहाय मोनफ्रोमबो 13 थारिखआवहाय बेवहाय मानिनाय जायो बेवहाय आं बाहागो लाहैयो बेयाव बाहागो लाहैनायावहाय आङो जि प्रथम थांजेननायावहाय आं गोसोखौ बिराद मोजां मोनबाय गोसोखौ गोजोनग्लायनाय मोनबाय आङो थांनानै बिनिफ्राय आं सिगांगौ माने आं थांनो गोसो जायामोन गोबां बुंबाबो आं थांनो गोसो जाया बिदिनो बायदिसिना आदानि सायाव प्रब्लेमफोर बुंनाय बायदिसिना बुंनाय हेंथाफोर होनाय नंखाय बुंनाय खिन्थु नंखायफोर बुंब्लाबो खिन्थु आंनि गोसोआ फोथायामोन आरो आदानि सायाव आं बेबायदि मालाबाबो साननाय गैयामोन आरो मालायफोर बुङाबो आं बेखौ मालाबाबो दिनैसिम आं फोथाया आरो बेखौ आं मालाबाबो फोथाया आदाखौ बुंबाबो आं फोथाया आरो दिनैसिम आं फोथायनायावनो दं आदाया सैथोजोंनो बियो जिउ खुंलांगासिनो दं आरो बेबायदिनो आङो थांनानै बिदिनो 13 थारिख मानिबाय थाबाय बिदिनो 12 मास मोनसेयाव आं दायो हाबगासिनो दं ओमफ्राय जिथुनिखि आङो मानिखांबाय बिदिनो समाव न'आव फैनानै समावहाय मालाबा मोनाबिलियाव आङो बियो मालाबा समावहाय फुङाव बियो आगै आलफनसानाव आं मालाबा फुङाव बिया मालाबा मोनायाव बियो सानसेयाव आं खनसेबाबो बिथारगोन आरो सानसेयाव आं खनसेबाबो बिगोन आं फेलें खालामा आरो आलफनसानाव मा होननानै बियो नों आलफनसानाव ओरै होननानै बियो आं जेनेबा आंनि न'खरावहाय गोबांथार गेरेबलांबाय धन सम्पतिबो गैला फिसा फिसौनिबो आंखाल न'खराव फिसाय हौवा हिनजाव नांलायनाय खमलायनायबो जोबनो गैला गोजोननाय गैला आगै आलफनसा नों अननानै आंनि थाखै आंनि फिसायनि थाखै नोङो अननानै जिसुनियाव आइ मारियानाव आंनि न'खरनि थाखायनो बिसोना होदो आगै आलफनसा होनानै आं बेबायदि बियोमोन आरो आंनि न'खरजों लोगोसे आं आदानि दुखुखौबो आङो आगै आलफनसानाव आं गथायफ्लायोमोन आरो मानो होनबा आदायाबो दुखुथिया जिउ हावरिया आरो बेबायदिनो गोबां दुखुफोर जालांबाय आगै आलफनसा नोंखौ उन्दै बैसोआवनो नोंखौ बिफा इसोरा नोङो लेंहरनाय बायदि बे बुहुमनिफ्राय नोङो गावनि बिमा बिफाखौ नागारना थांबाय आगै सना नोङो नोंनि मामा आरो बाबानि थाखायबो नोङो बिस'ना होदो नै नोंनि बाबाया इसोरनि रावफोरखौ दाब दाब गामिफ्राव दाब दाब नोगोरफ्राव थांनानै बियो बानजायगासिनो दं फोसावगासिनो दं जाहाथे आगै आलफनसा नोंनि बाबाया आरोबाव गोहो आरो बोलो मोननाय बायदि नोङो अनख' जिसुनाव आरो आइ मारियानाव बिस'ना होदो जाहाथे गोहो बोलोखौ मोननानै जाहाथे जोंनि धोरोमखौ जाहाथे फेहेरलांनो हायि बायदि आगै आलफनसा नोङो जिसुनियाव आइ मारियानाव नोंनि बाबा आरो मामानि थाखाय नों बिस'नानै होनानै बेखौ आङो खावलायबाय थायो आरो
खावलायबाय थायो आरो आं बेखौ धन्यबाद बेबायदि बिनानै होबाय था आंबो अरायसम खावलायबाय थायो आरो गासै फोथायरि आइ आफारि बिदा फंबायफोर नोंथांमोननि बिनायखौ नांगौ मानोना गासैबो फोथायरिफोर नोंथांमोना जुदि गोथार गोसोयै आंनि थाखाय बिनानै होयोब्ला आंबो बे हादराव जिउ जोबनायसिम इसोरनि रावफोरखौ बुहुमाव फोसावनो बोलो मोननाय बायदि मानोना बिनायानो जोंनि थाखाय मोनसे गेदेरथार गुन एबा बोर एबा हाथियार बेखौनो लानानै आंबो दा बिनानावा आंनि थाखाय बिबाय थायो आरो रुंसारि जानाय आलफनस बर' नार्जारिनाव बे गावनि गेदेर अननाय फोथायनायखौ लानानै बिसोरनो खावलायो बेखायनो गासैबो फोथायरि आइ आफा बिदा फंबायफोर आंबो नोंथांमोनाव गुरै खावलायहरो जेरै बे बिनानाव आंनि थाखाय इसोरनाव बिना होयो आरो रुंसारि जानाय आलफनसानावबो बियो बिसोरनो खावलायो बेबायदिनो अरायसम नोंसोरबो बिगोन होननानै आं मिजिंथिदों दा बेनिफ्राय नोंनि बुंनो गोनां माखासे बाथ्राफोर दंबायोब्ला बुंनो हाबावगोन सानसेखालि आङो आगै आलफनसानाव बिबाय थायो मानोबा आं फुं समाव बावलांबाय बिनो ओमफ्राय बावनाय फुंखिनियाव आं बावबाय ओमफ्राय बावनानै जेलानाखि आं मोनाबिलियाव आरो मोनानि रजालिजों लोगोसे आं बिबावबाय बे समाव बिनायावहाय दानबा आङो जोबनायनि कृष्ण हांखो होनहां जाबा आंनि गोसोआव थाब फैबाय माया थाब फैबा आगै आलफनसा आंनि जिउआव जाखांफैबाय आंनि जिउआव जाखांफैनानै बियो आंनि बिदियावहाय बियो गुफुर दख'ना गाननाय खाथबनाय मोसानाय ड्रेस गाननानै बे भिडिअ'आवहाय थफ्लं नुजाबाय बिराद मोजां नुजाबाय आरो आजि मिनि हाले नुजाबाय नुजानाय हामबाय आगै हामबाय होनबाय ओमफ्राय बिदिनो आं कृष्ण हांखो होननानै बिनायावहाय ओमफ्राय हामबाय होनायाव बे स्रोब गोमोरलांबाय आंनि बिदिनिफ्राय बे गोमोरलांबाय बे मोनसे प्रमान बेनिफ्राय आङो बोलो मोनदों निस्सय आगै आलफनसाया बियो सोरगोआवहाय बिफा इसोरनि सेराव दंथारो आरो बियो गोथार जागोन सानसेबाबो आंनि जिउआव फोथायनाय दं बेनिखायनो आं बे फोथायनायखौ लानानै आंनि न'खरावबो गोबांथार दुखु दाहा दङबाबो दिनै आङो संसार जालायनि बेनालि गेजेरजों फिसा फिसौ गैयाबाबो दे फोथायनायखौ लानानै बे आगै आलफनसानाव आङो बिगासिनो दं सानसेब्लाबो आंनि बे न'खरनि दुखुखौ आंनि न'खराव नांगौफोरखौ बे आगै आलफनसाया सानसेबाबो आंखौ सुफुंगोन बे मिजिं फोथायनायखौ लानानै आं दायो दंगासिनो दं आरो आलफनसानाव बिसोरनो खावलायनायजों आलफनसा बिसना होगोन आरो इसोरा नोंनि थांखिखौ सुफुंगोन बेखौनो फरसा दं आच्छा नोंहा दा गथ' गथाय दंना गैया आहा गथ' गथाय गैया हाबा जानाय खय बोसोर जाखो हाबा जानायाथ' ओरै दा 15 बोसोर जाबाय आरो अब्ला गथ'फोर दंमोन नामा माबाफोर जादोंमोन नामा गथ'फ्रा दंमोन सासे दंमोन बेबो गोरबोआवनो बियो 8 मास जाबा 8 मन फासनिया 9 मास फुरायानो जाबायमोन 9 मास फुरा जाबा बियो बे हारसिंनो सानाय जाखांबाय ओमफ्राय सानाय जाखांनानै डक्टरनाव लांबाय डक्टरनाव नायबाय ओमफ्राय डक्टरफ्राबो नायबाबो गासिबो नर्माल होनो गासिबो नर्माल होनो जितिनिखि आरो न'आव लाबोबा बेबायदिनो सानाय जाफिनो ओमफ्राय आरो डक्टरनाव लांबा नर्माल होनो बेमार गैयानो जितिनिखि बेबायदि जाबाय थाबाय बेबायदि जाबाय ओमफ्राय बिदिनो हस्पिटालाव बे गथ'खौ जोङो मोननो हायासै आरो फार्स्टनिखौ बे गोरबोआवनो थैबाय आरो बेनि उनाव सेकेन्डआवबो बेबायदिनो जाबाय सेकेन्डआवबो बिदिनो जोङो दे लादिनसै मोजाङैनो इसोरनि मुंखौ होननानै लाबाय ओमफ्राय लानायावनो ओमफ्राय बिदिनो आरो सेकेन्डआवबो एबारनिया 8 मास जाबाय 8 मास जानानै थिग बेबायदिनो उदैयाव सानाय जानानै बेबायदिनो आइखां बायखां जायो एकदम जागोन बायदि जायो ओमफ्राय बिदिनो आइखां बायखां जायो ओमफ्राय जायगा थाइसेयाव थाथेरनो हाया ओमफ्राय बिदिनो आरो डक्टरनाव लांबाय बे समाव सेकेन्डनिया मंगलदैयाव लांबाय ओमफ्राय दानाबा बेहाय लांनानै डक्टरा होनबाय बिमाखौ नांगौ ना फिसाखौ नांगौ बिदि सोंलायानो जाबाय दानाबा बिमाखौ लाखिबाय आरो फिसाखौ मुलि होनानै बे मुलि होनाय लोगो लोगो आइखां बायखां जानानै बेबो सिङावनो थैबाय बेखौबो जोङो मोननो हायासै बे सेकेन्डनिखौबो जों मोननो हायासै आरो बेबायदि जाबाय आंहा बिमा जानो लुबैदोंमोन इसोराव हरदोंमोन नाथाय गासिबो इसोरनि इसाबादि दा नै सानै गथ'नि बिमामोन नाथाय मा खालामनो गोरबोआवनो गथ'आ रुंसारि जाबाय दा बिनि थाखायबो नोङो इसोरनि गेदेर बरसा दङ सानसे इसोर आंनो होगोन बे बिथिंखौ लानानै दं दे इसोरनाव गथाय मानोना गासैबो इसोरनि सायावसो बरसा खालामनांगौ फोरबो नोंनि इसाबादि जाथों दा नों गोरबोआवनो गथ'खौ मोनाखिसै बेबो इसोरनि इसाबादि आरो बेजों लोगोसे आरोबाव नोंहा देहाफ्राव गोदोनाफ्राव माबाफोर जानायफोर जादोंमोन नामा आरो बे समाव माबाफोरजों इसोरनि अननायजों नोङो सोखाजानायफोर मोन्दोंमोन नामा 2023 बे मायथाइनि बे बोसोरावनो थांनाय अक्ट'बर मासावहाय जोंनि पारिसावहाय गोजान दाब नोगोरफोरनिफ्राय फैनानै जोंनि पारिसावहाय जायफोर दौरिफोर फैदोंमोन बेहाय मोनसे पपुलार मिसननि साधना बेहाय
बेयावहाय मोनसे रिट्रिक जादोंमोन बे पारिसनि सिङाव मोनफ्रोमबो दफा दफा खालामनाय मोनसे रिट्रिक मोनसे खुंदोंमोन बिसोरो बेवहाय आङो बाहागो लादोंमोन फार्स्टनिफ्रायनो मोजाङै लादों लानायालाय ओमफ्राय बेवहाय लानायावहाय मोजाङैनो मोजां आङो बे रिट्रिकखौबो आं मानिफुंलांनो हादों हाखाना जेलानोखि रिट्रिकआ जोबो ओमफ्राय जोबनानै जिदिननिखौ न'आव सानसे साननै थानानै आङो मोनसे हरखाब गोदोनायाव मोनसे बेदर जाखांबाय गोदोनायाव बेयाव मोनसे टनसिल बायदि ओरैनोथ' टनसिल गैया टनसिल बायदि जाखांबाय आरो बेदर बायदिसिनि जाबाय टिउमारफोर बायदि जाखांनानै साबाय आरो गोदोनाया बिराद साबाय आयौ आं मा खालामगोन आंहाथ' न'खराव थाखा फैसानिबो गोबांथार आंखाल गोबांथार फारसेनिफ्राय दाहार दिनै आं डक्टरनाव नायजाबाबो आंहा बेसेबांखिनि रां गैया गोबां दुखुनि गेजेराव दङ होननानै आङो जिउआव मोनसे सानखांबाय ओमफ्राय सानखांनायजों लोगोसे आङो आगै आलफनसाखौ थाब गोसोखांबाय आङो ओमफ्राय आगै आलफनसाखौ आं गोसोखांबाय आगै आलफनसा दिनै आंहाथ' राहा गैया नङा दङमोन आंहाबो न'खराव एसे एनै सम्पति नाथाय बेबो गासैबो थेर बेथेर जालांबाय नों आगै आलफनसानो आं सहाय बिदों नों अननानै आंनो गोहो आरो बोलो होदो नोङो अनख' जिसुनाव आइ मारिनाव बिनानै होदो बे नोंनि बिबार बावनायखौ आं नोंनि न'निफ्राय आङो नोंसिनि बे ग्रथननिफ्राय नोंनि ग्रथननिफ्राय आं लाना फैदों बे बिबारखौ बे बिबारावनो आङो फोथायनानै बे बिबारखौनो आं मुलि बायदि बाहायनानै आं बेखौनो फुननानै लागोन नोंनि मुङाव नोङो आंनि थाखाय नोङो जिसुनियाव आइ मारिनाव बिसोन हादो बे मुलिजोंनो आंनि जाहाथे बे गोदोनाया हामनाय बायदि हामथारथों बेजोंनो हामलांथारथों होननानै आङो बे मुलिखौ सिफनानै ओरै फुननानै लाबाय आरो ओमफ्राय बिनि लाना साननै सानथाम थानानै बे बेदरानो गैला ओमफ्राय बे बेदरा गैला ओमफ्राय बे सानायाबो गैला हरखाब मोजां मोनबाय आङो बै बिबारनि गेजेराव आलफनसानि मुङै लाबोनाय जाय नोंसोरो बे आलफनसानि मुङै फसंनाय आर्च बिशपनि ब्लेसिं होनाय खाम्फा दं बे ग्रथननि गाहायाव बिनिफ्राय बिबारखौ जेरै गुबुनफ्राबो लाबोदों नोंबो लाबोनानै नोङो बेखौ फुनना लानायाव दा दिनैसिम बे सानायबो गैला बे बेदर बायदियाबो गैला दिनैसिम गैया आलफनसायाबो बिसना होबाय सोखाग्रासो इसोरासो सोखायो दा बिनि बिसनायजों नों बे प्रमानखौ मोनबाय अब्ला नों बिनि सोमोन्दै आलफनसानि सायाव मा बुंनो नागिरबावो दिनै अब्ला थारैनो आलफनसाया दिनै आलफनसाखौ आङो फोथायो आगै आलफनसाखौ दिनै आगै आलफनसाया अराय सम गोबांथार बे संसारनि मानसिफोरखौ जाय फोथायनानै थांनाय सुबुंफोरखौ गोबांथार सोमोनांथाव खामानिफोरखौ मावगासिनो दं बे सोमोनांथाव खामानिफोरखौ मावगासिनो दं आरो थिग बेबायदिनो आंनि सायावबो मावगोन आरो गुबुननि सायावबो मावगासिनो दं बिनिखायनो आङो आगै आलफनसाखौ आंनि गोसो आरो गोरबो मैखुननिफ्राय हाजासे हामबाय आगै हामबाय नों अराय सम आंनि मैखुना फोथायो आंनि गोसोआ फोथायो नों जिसुनि सेराव दंथारो नोङो अराय सम जोंनि थाखाय बिसना होगोन अराय सम आरो सानसेब्लाबो नोंखौ गोथार होनानै उल्लेख खालामजागोन आंहा बे मिजिं फोथायनाया दङ आरो बेनिखायनो बिबाय था गासिबो गोथार जानाय मानोना माखासे प्रमानफोरखौ जेब्ला मोनगोन बे लासैनो इसोरनि अननाय इसोरनि बिनायजों जाजोबो दा माखासे प्रमानफोरखौ नांगौ जाना फैयो दा बेनिखायनो दिनै अनजाग्रा बिनानाव नोङो गावनि माखासे टेस्टिमनिनि गेजेरजों माखासे आलफनसानियाव नों आलफनसानो डाइरेक्ट नोंजों नुजाबाय आरो बेबायदिनो समायना बे दिनै भिडिअ नुजानाय खार'ना भिडिअ माने बे नोंथां जेरै भिडिअ इसोर थायो अल्टार आरो बे इसोरा जेरै जिसुआ थायो बिदिनो बे जिसुजों लोगोसे बेखौ मिथिहोदों बे नोंजों सिमां नङाना मोगथां सिमाङावथ' आं सिगां नुबाय ओमफ्राय एकदम मोगथां सिमां मोगथाङावनो नुजानाय बिदि जाबाय खुलुमनाय बिन्दियावनो बे मोगथाङाव नुजानाय बिदि जाबाय बिमाजोंबो बै समाव बिमानि दुखुफोरखौ मिथिनानै बेयो सिरि गावखौनो बुथारना लानोसैमोन सिरि जाया लोङा बे समाव बिनि बिमानि दुखुखौ मिथिनानै बिनि आत्माया जिसुजों लोगोसे थानायखाय मिथिबाय बेखायनो बियो नुजानानै दान्दिसे नुजाफैनानै बुंदोंमोन आयै नों दा गाब आं सोरगोआवसो दं जेब्ला बिमायाबो आलफनसा बिमायाबो बे बाथ्राखौ जेब्ला आलफनसा बिजों गोबा फैदों नाथाय जों गोबांथार मोनसे टाउन मन्डलनि बिदा फंबाय बिनानावफोर दंमोन जोंथ' नुवाखै बिसोर गावसो गोबानानै बेखौनो जों सानदों बिनानाव दंमोन आब' नों गोसोखौ हमथा आंबो बुंदों गोसोखौ हमथा आंबो नुवाखै अब्ला बियो डाइरेक्ट बियो बे आलफनसानि फट'निफ्राय नुजानानै आयै नों दा गाब आं सोरगोआवसो दं बे बाथ्रा बुंनायनिफ्राय बिनि गोसोआ बोलो मोन्दों थांना थानो बोलो मोन्दों आरो बे बिमाया दिनै आंखौबो बुंबाय मोनाबिलि समाव फैदो जों ओंखाम जानि फैदो जों दै लोंनि जाय मानसिया जानाय लोंनाय गैलामोन बेबायदि मानसियानो जेरै बे आलफनसा डाइरेक्ट नुजानानै बुंनायाव बियो सोरगोआव दं होननानै बे नुजानानै बुंनायाव अब्ला बेफोरनो जाबाय लोंबाय आरो दिनै थांना थानो बोलोखौ मोनबाय दिनै नोंजोंबो आरोबाव बेबायदिनो मोगथाङावनो नुजानानै बेबायदिनो दर्शन बायदि जेरै
जिसुआ सोरजोंबा मालाबा दर्शन खालामो सोरजोंबा बिदिनो नुजायो बेफोरबायदि सिमांनि गेजेरजों मोगथां गेजेर नुजानायजों जोंनि बिफा इसोराबो बिदिनो मिथिहोयो दा आलफनसाबो गावनि सोरगोआव दं बेखौ नों सिमांल' नङा मोगथाङावनो भिडिअ नुजाफैबाय जों बेनिफ्रायनो जों बिनि थाखाय बिबाय थादों दा आंनि फिसाजोखौ आं हाइलाइट खालामनो थाखाय नङा बबेखानि आंनि बुंनाय बाथ्रा नङा जाय बिनानावा गावनि नुनायखौसो खोन्थादों आं बेखौ बुं एबा बेदि बुंनानैबो आङो बबेखानि आङो बुंनो थिनाखै बेयो इसोरखौ मालाबाबो जों थगायनो हाया बेनिखायनो दिनै अनजागा बिनानावखौ दिनै जोंनि गेजेराव गावनि बे मोन्दांथिखौ जोंनो होबाय टेस्टिमनि गेजेरजों दा बेनिखायनो खेबसेबाव गासै फोथायग्रा आइ आफानि बिदा बिनानावफोर दिनै बे टेस्टिमनि होनायनि गेजेरजों आलफनसनि सायाव गोबां मानसिफ्रा बिसावनो खावलायदों आरो आलफनसनि थाखाय नोंथांमोना बिना होगोन गासै सोरबा फोथायब्लाबो फोथायाब्लाबो आं बेखौ रावखौबो दुखु मोना नोंथांमोननि थाखायबो बिगोन जायफ्रा फोथायनाय बेनि थाखाय बिसगोन बिनि थाखायबो आं बिगोन फोथायिफोरनि थाखायबो आं बिगोन बेल' आंनि आर'ज खेबसेबाव फोरबो डिस्ट्रिक्टनि मुङै आं बिनानावखौ हामबाय होबाय टेस्टिमनिखौ हामबायसै गोजोन्थों